जों दिनै एक्स NDFB हिसाबै मोनसे जों आफाद दाना लादों आरो बिनिनो आं आफादगिरि हिसाबै नोंथांमोनखौ गासैखौबो आङो हामग्लायनाय होदों आरो बेवहाय जोङो एक्स NDFB वेलफेयार हिसाबै जोङो मोनसे जों आफाद दाना लादों। मानो होनब्ला जों NDFB हिसाबै थांनाय 1986 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिमहालागै फ्राय 34 बोसोर जोङो संग्राम खालामदोंमोन आरो बे संग्रामनि गेजेरजों जोङो बिटिआर सक्ति जों मोननो हादों आरो बे थांनाय गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेराव जोङो हाथियार सोमावसारनायनि गेजेराव जोङो NDFBआ फ्राय मोनब्रै जोङो दालायाव जोङो गावस्रालांदोंमोन गोबां जाहोननि थाखाय। नाथाय सुक्तिनि उनाव जों 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहाय NDFB हिसाबै जेसेबांखिनि हाथियारनि लानानै दावहा नांनाय आफादफोर दंमोन गासैखौबो आफाद हिसाबै सिफायनानै होबाय आरो सिफायनायनि होनायनि उनावहाय जोङो दिनै माहारिनि गेजेराव जिहेतु जोंबो सासे सुबुं हिसाबै जोङो जोंनि न'खर, जोंनि समाज, जोंनि धोरोम आरो जोङो सामाजिक भाबे जोङो थांना थानो जोङो नाजाबोदोंमोन आरो जेसे हायो जोङो समाजजों जों गोरोबनानै खामानि मावनानै जों थांना थानो जोङो नाजादों। नाथाय थांनाय नैबे 4 बोसोराव जोङो सुक्ति हिसाबै जेसेबांखिनि जोङो दिनै मोनथायफोर दफाफोर जों मोननो हादों बेखौ जोङो नोजोर खालामनानै जों नुबाय बे थांनाय बोसोरब्रै समाव दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव जोङो एक्स NDFB हिसाबै जेरैबायदि माने थांना थानांगौमोन बा जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै। दिनै गहपुरसिमहालागै जि सिमा बारायनाय बे सिमाया दिनैसिमहालागै कमप्लिट जायाखै। दा बेखौ जोंहा एक्स NDFB हिसाबै जोङो दिनै माने जोंहा साननो गोनां जानानै फैदों आरो जिहेतु जोंहा बेयाव दायित्व दङ, जोंहा मावफुंनांगौनि दायित्व दं आरो लोगोसेयै जाय बिथां जोंहा रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार बिथाङा NDFBनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे फ्राय 60सा माने जोंनि एक्स माने NDFB मावथिफ्रा दिनैसिमहालागै जेल जानानै दं। दा बिथांमोनखौ बखनांगौआबो जोंनिनो दायित्व थाबाय आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि एक्स NDFBफोर दं बै समाव आन्दलननि समाव गोबां समावनो पुलिस आर्मिफोरजों हमजानानै दिनैसिमहालागै माने जेलाव जाखांनायनि उनावबो सुक्ति जाखांनायनि उनावबो सम सम कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जानायाव जोंनि माने मावथिफोरा एक्स मावथिफोरा गोबां माने रांखान्थिनि उसुबिदायाव माने गोग्लैनानै सोरबाया खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जेसेबांखिनि जोङो माने रिहेबिलिटेसन माने फिन दाफिननाय पुनर्संस्थापन जायखौ होनदों फिन दाफिननाय हिसाबै जोंनो सरकारा फ्राय माने 4 लाख रां होनायनि खोथामोन दिनैसिमहालागै दिनै मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव एक्स NDFB हिसाबै जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव फ्राय माने 7-8सो गोमानानै दं। जोंनि दैदेनगिरिफ्राबो इरागदाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा दब्लि अनसुला दं, बिथांमोनजों हाब्रांमोन दं। दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया, गोथाङै दंना गोथैयै दं बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा NDFBनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जड़ित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सग्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेबस्थाया दिनैसिम जायाखै। नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि NDFBनि इसुखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ NDFBनि जि फोर्स एक्स NDFBनि जायफोर फोर्स दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ
गाव गावनि राजनिति सार्थकनि थाखाय जोंखौ बोफ्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै, जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थांनो हायाखै, एक्स एनडिएफबिफोरा दिनैसिमहालागै माने पुनर संस्थापन मोनाखै, लोगोसे एक्स क्रिसियाफोर मोनाखै, जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ, आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेखौ उइथड्र खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थआव बा बेखौ जोङो दैदेननांगौनि सार्थआव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थआव आरो लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबिनि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो, बेखौ जोङो दिथा होनो थाखाय बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै एक्स एनडिएफबि एसोसिएसन वेलफेयार एसोसिएसनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय। बेवहाय जोङो एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसन हिसाबै जों दिनै आं श्री रुजुग्रा मोसाहारि एम गेरेमा आंखौ आफादगिरि होननानै होदों, बिबान होदों। बिनिफ्राय जोंहा नेहाथारि दङ दिल रन्जन नार्जारि, एन दानस्रां बिथांखौ गाहाय नेहाथारि, बिनिफ्राय जोंहा माने बिनुवेल वारि, डब्लिउ बिलिथि होनना बुङो, बिथाङा लेङाइ आफादगिरि।